गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। मिडियात अलप बेसिके कोৱা हल कोनोबा ए कले एटु बी करि दिए। दिलीप सैकिया जेबो गाज्रि खोथा बुङाखै, मिडियासो ए होननायाव बी बुंदों। सुत्रुआ जोंनिया दस्रा हारि नङा दे, जोंनि बर'आनो। सुत्रुआ जोंना गुबुन हारि नङा, बर'आनो। बे खोथाखौ बुंदों NLFBनि मानगोनां चेयारमेन आइबि बुंथिगोरा बिथाङा। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायब्लानो बुजिलांखागोन, आं गिबियावनो एसेबां बुंग्रोला। बेनि सिगां जोङो मोनसे भिडिअ नायनानै लानि। बे भिडिअआ जाहैबाय जोंना प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलाव एबा क'क्राझाराव गोदोहाय पुलिस आर्मिफोरजों अपारेशन खालामजायोमोन, नाथाय दा पुलिस आर्मिफोरा क'क्राझाराव खेला गेलेनोसो फैबाय। दा बे खोथाखौ बुंदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा। क'क्राझाराव आमी সকলো জানো এটা সময়ত আৰ্মি বুলি সকলো ভয় কৰিছিলে, আৰ্মি অপাৰেশ্যন আহিছিলে, আৰ্মি ল এণ্ড অৰ্ডাৰ নিয়ন্ত্ৰণ কৰিব আহিছিলে, কিন্তু এতিয়া আৰ্মিয়ে ফুটবল পাতিবলৈ আহিছে আৰু ইও সমাজক লৈ ৰাইজক লৈ এই অঞ্চলৰ চৰকাৰক লৈ সবকো লৈ। চ' সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা মেছেজ। এই প্ৰগ্ৰামটো হৈ যোৱাৰ পিছত গোটেই ভাৰতবৰ্ষ গোটেই বিশ্বই গম পাই যাব যে বড়োলেণ্ডত ইতিমধ্যে শান্তি আহিছে, নিৰাপত্তা আহিছে, ভাল এটা পৰিৱেশ আহিছে। थारैनो बिटिआर ओनसोलाव एसेबां मोजां परिबेस जाबायब्ला अब्ला दिनै मानो बाटा सारखौ NIA नि आखायाव लांफिनखो, बिनि सोमोन्दै NLFBनि मानगोनां बिथां आइबि बुंथिगोरा जाय बिथाङानाखि NLFBनि चेयारमेन, बिथाङा मा बुंखो बिनि भिडिअखौबो जों नायनानै लागोन। सुत्रुआ जोंनिया दस्रा हारि नङा दे, जोंनि बर'आनो। हिन्स होबाय आङो, उग्रपन्थी नंगौना नङा मिथिया, दावहारुखौथ' जोंथ' सिखावसो होनना मिथियो नालाय। ओमफ्राय बियो जेब्ला जोंनि आर्मि चिफ उन्दुनाय खाथियाव फैनानै बि निमाहा बिफिदों आरोखि, कि देख सार आं बुंनांगौ नङामोन, नाथाय उफाय गैयैयाव आं नोंनि नामखौ लानांदों दस्रानि थिननायाव, नङाबा आंनि लाइफआनो माबा खालामनो नागिरो होननानै। बिदि होननायाव थारमाने बे बुंनांदों होननानै बे दावहारु जानाखि दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलाव दङ, बे मानसिया रोखा होगोन आरोखि। बे मानसिखौ सोर फान्दायदों, सोर बुंहोआ, बे नामखौ दा बुंथ'ला, फैगौ समाव बुंगोन। मानो होनबा गासैखौबो डिसकस खालामजोबजाया। दावहारुखौ हारसिं फान्दायाखै, थार्ड पार्सन इनभल्भमेन्ट जादों आरोखि, बे जाहैबाय। ओमफ्राय जों एसपिनाव सोंदों मानि थाखाय बिदि खालामबाय थादों होननाया पलिटिकेल प्रेसार होनदों। बाटाया NLFBआवल' मावबोआखै, NDBआवबो बियो गैया 20 बा 25 बोसोर गावनि समखौ जानाखि जिउ जानांगौमोन बे समखौ बियो अलरेडि हारिनि थाखाय बावसोमबोबाय। बे मानसिखौ जुदि पलिटिकेल प्रेसारै जुदि मास मोनथाम मोनब्रैनि थाखाय दोनहैनांगौ होननानै जुदि जेलाव सोनानै दोनहैयोबा अत्यन्त गाज्रि आरोखि। बे पुलिसा सान्थि बिदिनो सान्थि फैया। सासे जुदि बिदि गोनांखौ जुदि सोबायबा बाखियालाय माथो दंबावो। बेल'थ' नङामोन इनभल्भमेन्टआव 2015नियाव 14-15नि जानाखि जाथाय जानानै थांनाय, बेखौ जुदि लांबाबो गासिबोथ' ओंखारजोबगोन, गासिबोथ' लांजाजोबगोन। घटनाया जानो हागौ 2014, खिन्थु NIA आखायाव लादों 2015। नोंथांमोना बिराद मोजां मिथियो आरो जोंनि रायजो राजाफ्रा मिथियो घटनायाव। दा बे घटनायावसो बिथांखौ दा लाना थांबाय। बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो गासैबो NDFBफोरनि केसा जोबसिगोन, गासैबो NDFBफ्रा उदां अख्राङाव फैनो हासिगोन, जेलाव थानाय गासैबो NDFBफ्रा गजोबसिगोन होननानै प्रमद बर' बिथाङा सानसे समाव बुंदोंमोन, खुगा हब्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैसिमबो मानो 2014-15नि घटनाखौ लानानै बाटा सारखौ मानो एरेस्ट खालामफिनखो, बेनि आसल खारनखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानैनो हमनो हाखाबाय जे बिनि आन्दोआव राजखान्थि हाबनानै दं। राजखान्थियासो दिनै बाटा सारखौ एरेस्ट खालामदों। बेनि इंगितखौ बे चेयारमेन NLFBनि चेयारमेन आइबि बुंथिगोरा बिथाङानो रायजो राजानि सिगाङाव खुला खुलि भाबै बुंनानै होबाय। बिनिख्रुइ साबसिन आरो जोंहा बुजिनांगौ हमनांगौ जेबो गैला। दिनै मानो एरेस्ट खालामदों जोङो बयबो मिथिखाबाय। डिलिमिटेसननि सायाव साननैसो सिगां दिलीप सैकिया बिथाङा मोनसे बिबुंथि होदोंमोन। दा बिनि फिननायखौ जोंनि BTCनि CEM प्रमद बर' सारा माबायदि होदों नायनि भिडिअनि गेजेरजों।
চাওক তেখেতে কিছুমান কথা কৈছিলে, এইটো কথাক অলপ কোনোবা এটা মিডিয়াত অলপ বেছিকৈ কোৱা হ'ল, কোনোবা এ ক'লে এইটো বি কৰি দিয়ে। এইটোৱে জানো বহুত প্ৰয়োজন, তেনেকুৱা কৰাটো বহুত প্ৰয়োজন জানো? আপোনালোকেতো ছিনিয়ৰ জাৰ্নেলিষ্ট হয়। চ' সেইকাৰণে মই অনুৰোধহে কৰোঁ যে পলিটিচিয়ানসকলে কেতিয়াবা কথা কোৱাই বাদ দি দিব। 2003 যিটো একৰ্ড, ইয়াত কোৱা আছে যেতিয়া ডেলিমিটেশ্যন হ'ব, ইয়াত এছেম্বলিও ডেলিমিটেশ্যন হ'ব, ইয়াত পাৰ্লিমেণ্টো ডেলিমিটেশ্যন হ'ব। এই কথাটো লৈ পেলাই তেখেতে কিবা এটা কথা কৈছিলে। চ' এই কথাটো একৰ্ডত কি আছে সেইটো তেখেতেও হয়তো খুব ষ্টাডি কৰি চোৱা নাছিলে, বা একৰ্ডৰ যিটো স্পিৰিট আছিলে সেইটোকো বুজি পোৱাটো বহুতৰ কাৰণে ক্ৰিটিকেল, কাৰণ একৰ্ডটো এটা পাৰ্টিকুলাৰ ছিটুৱেশ্যনত কোৱা হয়। তো সেইটো লৈ পেলাই কোনোবা এ টু বি কৰিলে ইয়াৰ পৰা আৰু কি ওলাব আৰু? জাষ্ট गुबुन फारसेथिंजाय बिजनी डिस्ट्रिक्ट इउथ PPF नि प्रेसिडेन्टआ गोख्रों रावजों बुंदों, बेबायदिसो बुंनो हानांगौमोन जोंना प्रमोद बर' साराबो। बर'नि जाथिनि बबेबा खनायाव एसे साननाय दङब्ला बे खोथाखौसो बुंनो हानांगौमोन। जेखि जाया पलिटिक्सआथ' दिन दं गाबोन गैया, नाथाय बर' हारियाथ' जोबनानै थाङाना। बर' हारिनि भबिष्यत, बर' हारिनि इयुनखौबोथ' एसे नायनांगौमोन ना सासे बर'नि दैदेनगिरि हिसाबै। दिनै डिलिमिटेसन जाबाय आरो गाबोन जे डिलिमिटेसन जाफिनबावगोन बे नङा। ओंखायनो बे समावनो जों बानायनानै लाखानो हानांगौ। मा गुरै गुरै रावजों फिननाय होनाय बेथ' जायाना। गुरै नुयोब्ला मावजिया बुरनानै खिखायो। ओंखायनो जोङो गोरा जानांगौ, गोख्रों जानांगौ, रावनिबो सिङाव थादावनो नाङा। 2003 চনৰ যিটো BTC চুক্তি, ইয়াতে স্পষ্ট লিখা আছে যে BTC দুটা লোকসভা সমষ্টি গঠন কৰা হ'ব বুলি। দিলীপ শইকীয়াই অধ্যয়ন কৰক, ভাৰতৰ সংবিধানটো অধ্যয়ন কৰক। তেখেতে জ্যেষ্ঠ এজন নেতা, বিজেপিৰ নেতা, আৰু তেখেতে সংসদৰ এজন সদস্য। এনেকুৱা ইমান দায়িত্বশীল ব্যক্তিয়ে যদি এনেকুৱা ক'ব পাৰে, মিছা কথা ক'ব পাৰে, তেখেতে সাংসদ হোৱাৰ কোনো যোগ্যতা নাই বুলি মই BPF দলৰ পৰা স্পষ্ট কৰি দিছো। ধন্যবাদ। जोंनि BTCआव थानाय मोननैबो दोलोआ UPPL आरो BPFआ खौसे जानानै BTRखौ सलायनायमोनब्ला, राजनितिक गेलेनायमोनब्ला, आसाम सरकारा मामाया जोंनि सायाव इसेबां नासयनो हानाय नङामोन। जोंनावनो दं गोरोन्थिया। जोङो खौसे जानो हायैआनो जोंनि बिराद गिदिर दुर्बलता। जोङो खौसे जायोमोनब्ला जों बिसोरनाव गोसोबादि बिनानैबो लानो हागौमोन। दा जोंनि दुर्बलताखौ नुनानै बिथांमोनहा गोबाङानो बेबायदि खोथा बुंगासिनो दं। बेनिखायनो साननो हनो गोनां जाबाय रायजो राजा नोंथांमोन। जाय बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय, रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोबथारनायाव आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला बर'नि फिसा होननानै निस्सय निमाहा होगोन बेखौ आसा खालामबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ, गोजोन्थों। जय बर' हारिनि।